Please cut it. Garis punya ni kau malah macam dalam ba. Nah, Nuat, kira. Sorry, आंनि मानगोनां आयं, आदै, मादै, आदा, आब' बिनानावमोन दा बिदिनो मोनायाव ओंखारोबा बिदिनो जायो थारमाने मोनायावहाय सोरबाफोर लामायाव उन्दुना थायोब्ला बेखौहाय गाइस दा बे बिथाङा बाहाय जौ लोंबाय उन्दुबाय ओमफ्राय मा सिखारला हा फैदो सिखारदो दे सिखारदो गारि फैयो नोंखौ मालाबा सोरबा दानलांबा ना एकदम बे सिखौनो नङा सिखौ दङ नोंसोर फैगासिनो दं औ हाबदो ओमफ्राय नों अबायनि आदा ओमफ्राय नों अबायनि बावनोखा आदसा मानो शेयार खालामनांगौ नङाब्रा आदा दे सिखारदो दे लाइन उन्दुब्ला बयबो मानसिफ्रा गारिजों दानलाङोब्ला हाबदो औ औ दे थारमाने लामायाव उन्दुखायाना मोजांसो होनदों माया मोजांसो होनदों आवसाव दे नङा लामायाव बोरैबा उन्दुबाय सोरबा दानलांब्ला ना औ दे जेबो नङा दे औ दे ब्र ए दे ओहो मोना थारमाने लामायाव उन्दुबा मानसि मानसिफ्रा बुजियाना औ दे